दिनै मा बिथिङावसो बेबायदि माने दोलोआरि सावरायनाय जाखो? भेरगाव साब डिभिजनाव थानाय गासै मोनबा बिटिसि समष्टिनि 56 प्राइमारिखौ लिंहरनानै दिनै मोनसे दोलोनि गोनांथार आयदानि सायाव सावरायनाय जायो आरो जोंहा मिरु नाङै मोनफा मोनफा फेसिलिटेटर टीम दानानै होदों जोंहा उदालगुरि आरो भेरगाव साब डिभिजननि थाखाय बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथांनि दैदेननायाव मोनसे फेसिलिटेटर टीम दाना होनाय जादों आरो बे फेसिलिटेटर टीमा दिनै जोंनि प्राइमारिफोरखौ लेंहरनानै दोलोनि खामानि मावनाय आरो फैबाय थानाय समाव बोरै मावनांगौ बेफोरनि सोमोन्दै सावरायनाय जादों आरो माखासे जोंहा जयनिं जागासिनो दङ बे जयनिं जानायफोरखौ जोंनि खामानि मावनायनि मोजांनि थाखाय बिथांमोनखौ बिबानाव थिसननाय आरो माखासेखौ प्राइमारिनिफ्राय ब्लकसिम पदोन्नति जायखौ आपग्रेडेसन होनना बुङो बिदि खालामनाय आरो ब्लकनिफ्राय सेन्ट्रेलसिम आपग्रेडेसन खालामनाय बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै सावरायनाय जायो। जों नुबाय खिन्थु बिजेपियावबो गोबां माने बिपिएफनिफ्राय जयेन जागासिनो माने दा फैबाय थानाय इलेक्सनाव माबायदि? बेथ' बिपिएफ दोलोनि सिंनि खोथा जाहैगोन बिथांमोना गावसोरनि सोद्रोमाफोरखौ बा गावसोरनि दैदेनगिरिफोरखौ मानो हमथानो हायाखै ओरैनोथ' बिटिसिनि बारग' गाहाय बिथां हाग्रामा महिलारिया बुंगासिनो दङ जे 25आव बिथांमोननिनो सरकार जागोन होनना नाथाय बिथांमोननि जि दोलोनि सोद्रोमा मावथि दैदेनगिरिफोरखौ नुयोब्ला बिथांमोननि दोलोआ बबे मोनसे स्टेजाव दङ बेखौ जों हमनो हायो नाथाय गोबाङानो जयेन जादों बे नंगौ नाथाय जोंनि इउपिपिएल आरो बिजेपि एलायन्स थानायाव जोंहा इउपिपिएलनिफ्राय बिजेपिआव जयेन जानो मोनै आरो बिजेपिनिफ्राय इउपिपिएलआव जानो मोनै बे मोनसे जोंहा नियमा दङ आरो बे नियमखौनो जों